हेल' लोगोफोर, स' जोंहा न' मोनफैलायबाय। माने जोङो आइनि न'सो दंमोन नालाय जा रङियायाव, थ' न'निफ्राय फैबाय आरोना। फैथ'वामोन आरो साननैसो थाबावगौमोन आरोना। नाथाय जोंहा बाबाया माने बाइक गोदान बायनानै लाना फैदों आरोना। लाबबा दा फुजा होनांगो, ओमफ्राय जोंथ' न'याव गैया, ओंखायनो गारिखौ लाबोना दोननानै जों माने सानथाम थाहैबाय आरोना न'याव। सानथाम जाबायमोन आरो न'आव थाहैनाया। ओमफ्राय सानथाम जाबा माने जोङो थांनायनि नेक्स्ट दिना खालिनो बाबाया गारिखौ बायनानै दोनफैदों आरोना। माने बाइकखौ दोनफैबा फुजाखौ होआखै, बिदिनो दोनबाय थादों जोंखौ नेनानैनो। थ' गारिखौ होआबा आरो जोंबो फुजा होआबा आरो सलायनोबो मोनाखै, सलायाखैबो आरोना। ओंखायनो फुजाखौ होग्रोनानै जोंखौ लिंहरबाय आरो। ओंखायनो जोंबो आलासिखौ फुरा जाजोबनो मोनासै, सिगाङावनो फैनो जाबाय आरोना। ओमफ्राय दिनै फुङावनो फैबाय, फैनानै जों दा गारिखौ फुजा होनोसै आरो। नोंथांमोननोबो देखायनि बाइकआ माबायदि। मोजां मोजां होआ मानो फुला माथिबा थाबायना थाफैजोब्बाय नै। बेबो लगायना फैदों ना बेखौबो। मायाव लगायखा? इयाव लगायाखै नामा खाला? बाबानि स्वास्तिका किनाया मालाय नै। दे खुलुमो मानो खनसे। जाबाय दा नमो करो एकबार। विश्वकर्मा नमो करो जाओ। ऐसे करो बेटा, ऐसे करो। हाँ, एक बार। हाँ। बहुत अच्छी। साथाम। गारजाजों दं। माथाजों दं। औ। अब्ला दं। माबा फार्स्ट जात्रा गारि गोदान। आइ खाथियाव दरजा हमना होनाय दे। बा अ सिगांनि साखाया गिदिरसिन नामा ना एखे समान? बेबो गोदिनो एखे नङा लुनाफोर गोदिनो। दे मबा जागोन नै बाबाया सलायगोन नायाखै गारिखौ खारगोन नायाखै। बाइकखौ सलायबाय थायाना बे स्कुटिखौसो सलायबाय थाबाय, लुनाखौसो सलायबाय थाबाय बिदि आरो। दा लोगोफोर बाइकखौ फुजा होखांबाय आरोना। फुजा सुजा होबाय, होनानै ओंखामबो जाखांखाबाय आरोना। दिनै मानो होनबा फुजा होदों नालाय गारिनि, ओंखायनो निरामिस जादों आरोना। जेबो गैया ओंखायनो थाबनो जाखांबाय आरो ओंखामखौ। बाइकखौ नोंथांमोना माबोरै नुखो कमेन्ट खालाम। मानो होनबा बाबाया दा एसे बैसो जाबाय नालाय, थ' बैसो गोनां मानसिनि थाखाय बिदि स्प्लेन्डारफोरानो मोजां आरोना। माने निउ मडेल होनदों आरो एसे, नोंथांमोना मिथिगोन, हौवा मानसिफोरा बांसिन मिथियो नालाय बेफोरनि बागै, आं जेबो मिथिया दा। बाबाया बुंदों आरोना एसे माने निउ मडेलनो बियो मायबा एसे नंमारगौ। माने साखाफोरखौ बे टायार साखाफोरखौ एसे बेलेग बेलेग नुदों आरोना, माने आलदा आलदा नुदों। बा माने बिदि गारिफोरखौनो आरोना, बिदि साखाफोरखौ बिदि नुवाखैमोन आरो, एसे बेलेग नुदों नुनायाव। माने दोंबो जानानै जों एसेबां थियानो नालाय, बाट फार्स्ट नुनायखाय माने आं एसे बाय बेलेग आलदा बायदि नुदों आरोना। ओमफ्राय स्प्लेन्डार होनो आरो बाबाया माने एसे बाय बैसो जालांबाय थादों, माने बोलोफोराबो गैया जालांबाय थादों नालाय, थ' एसेबां हेभि गारिबो लानो नङा, खिन्थु इनो एसे हेभिबो जानो हानाय। जोङो दिनै फैयामोन आरोना, माने साननै थाबावगौमोन आरो न'याव। ओमफ्राय बाबाया आरो मैयानो जोंखौ लायनो थांदोंमोन आरो, गारि लाना फैदों आङोथ' फुजा खालामनांगोन होननानै। ओमफ्राय आंबो दिनै थाङा दे, आङो रङियाव मेला फैदोंमोन नालाय, मेला नायखानोसो थांगोन आं होननानै मैयायो मेलाखौ नायबाय, नायनानै दिनै फुङावनो आङो न'याव फैबाय आरोना। माने आदाया न'नि आदाया आंखौ दोनफैदो आरोना, फुङावनो उथिनानै दोनना थांफायबाय आरो। ओमफ्राय फैनानै फुजा सुजा होबाय, होनानै दा ओंखाम जाखां जाना जरायबाय जिरायबाय आरो। जोंनि बाबाया माने स्कुटिसो लायनो थांनायदोंमोन आरोना, स्कुटि लाबोनायदोंमोन आंखौबो सलायनो हाख'थ' होननानै। ओमफ्राय स्कुटिखौथ' दा गावनो थांनाय खेबसेयावथ' नोंथांमोना जाय जायफोरा जे भिडिअ नायबाय थायो बिथांमोना मिथिगोन, बाबाया स्कुटिखौ फानबायमोन आरोना, जाय न'याव स्कुटि थानायखौ थावा बारा जायो होननानै, थाव बारा जानायखाय स्कुटिखौ फानदोंमोन। फानबाथाय ओमफ्राय आरो लुनाखौ लादोंमोन आरोना, बेखौ फानना लुनाखौ लादोंमोन। बाट लुनाखौथ' जायफोरा सलायनो मोन्दों बिथांमोना मिथिखायो, लुनाया बारा खारा, गारिया माने बारा खारा आरो हेभि नङा नालाय। थ' लुनाखौ माने सलाय सलाय बालायबाय आरोना मानसिया, माने गुवाहाटिफोरावबो थांनो हाया आरोना बिदि लुनादो। बाबाया आरो गुवाहाटिफोराव थांबाय थायो नालाय, थ' गुवाहाटिफोराव बा रङियाव थांनायावनो इमान टाइम लायो आरो गुवाहाटियावथ' बेसेबां गोबाव लायो, बा नलबारिफोराव थाङो मालाबा मालाबा, थ' बिदियाव माने थाबनो मोनहैया आरोना, माने खारग' हाया खारग' हाया आरो डाब्लिंबो लानो हाया। ओंखायनो स्कुटि लानो थांखानायदोंमोन आरोना, माने आपिया आंखौबो सलायथों बिबो साननैसो न'आव थानायावनो सलायना थांथों होननानै। ओमफ्राय आंथ' दा न'आव थानाय जाया, माने आं न'आव थाबाय थानायबा स्कुटिखौ लानो होगौमोन आरोना। ओमफ्राय आं दा न'आव थाबाय थानाय जाया, ओंखायनो बुंबायखि नोङो स्कुटिखौ लानाङा दे, नोङो बाइकखौनो लानोबा होननानै। मानो होनबा स्कुटियाथ' जोंनि हिन्जावफोरनि थाखाय मोजां, खिन्थु हौवा मानसिफोरनिया माने फाफ्लिफोरा सायो आरोना, स्कुटिया एसे बोरैबा गंनाय बायदि जायो नालाय, थ' नै फाफ्लिफोरा सायो होननानै बुंदों आरोना। माने सोरनाबा जायो ना जाया मिथिया आरो, खिन्थु बाबाया बुङो आरोना स्कुटिया एसे हौवा मानसिफोरना फाफ्लिया सायो आरो थावाबोथ' बारा जायो, थावाबो बारा जायो, ओंखायनो स्कुटिखौनो लानाङा नोङो बाइकखौनो लानोबा लादो, आं जुदि सलायनो हानायमोनबा लानो होगौमोन आरो स्कुटिखौ दा जों थाया न'याव, ओंखायनो नों बाइकखौनो लादो दे होननानै। ओमफ्राय दा बाइकखौ लाना फैबाय। ओमफ्राय एसे बैसो गोनां बाबायाथ' दा एसे बैसो जाबाय नालाय, बैसो गोनां मानसिनि थाखाय बिदि बाइकआनो मोजां आरोना।